हेलो नोंथांमोनखौ बर थाबाय गाइस मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो मिथिखादों जे थाम्बनेल टाइटेल होननानै आसलते आपडेट भिडिअ मानि सायाव मोनसे निमाहा बिनाय भिडिअ फैदों दाख्लैबावैनि मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो बे बिथांनिनो निमाहा बिनाय भिडिअखौनो खिन्थानाय जागोन होमबा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो। खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनो थाबाय आरोना जेनेबा आंनि भिडिअ सेयार खालामदो बन्द खालामदो आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियायाव बुंफ्रांनाय जाबाय बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंगोदों बेखौ आंनि भिडिअ दाहो आंनि नाम्बारखौ इदि राननानै दाहो आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंगोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों फैनो इदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांबाय थांनानै ओमफ्रायो थांबाय नालाय थांबाय मोजां थां दे ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो इदि थांनाय लोगो लोगो फेसबुकाव बिदि नाम्बार इदि रानना होनांगौ फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियायाव रानना होनांगौ बिदि खालामनाङा ना इयो जेनेबा आंबो सासे मानसिसो जेनेबा न'खर सामलायनांगौ आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै जों आङो बिमा बिफाखौ नायो मा खालामो बेफोरखौ बुजिया आरोना इयो होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो फार्स्टआव मानियाखै बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय माबा नुहैजोब्बाय भिडिअ बानायनानै हगारनाय नाम्बार राननानै हगारनाय डिपि होनाय बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय न'नि मानसिफोराबो बिथांमोनहाबो रायहरबाय बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर ओमफ्राय लाइभआव बेनि थाखाय फैयाखै आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव ओमफ्राय मान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय आङो माबा रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियायाव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ सेयार दा खालामसै अननानै प्लिज जेनेबा आंहाबो लाइभ दङना जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो भिडिअखौ बन्द खालामदो सेयार खालामनायखौ। रायजोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायनो जे बिथाङा मा बुंलांखो जे बिथाङा बुंदों जे भिडिअफोरखौ बारा शेयार खालामबाय थानांला होनना बुंदों दिनैनि आपडेट भिडिअ गाइस एसेनोसै आरो उनफोराव जुदि बिथांनिफ्राय आरोबाव माखासे आपडेट भिडिअफोर फैबावोबा नोंथांमोना खिन्थागोन दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअ चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम बिदिनो मोजां आपडेटखौ लाबोबाय थागोन।